सिगाङाव ससियेल मिडियायाव गोसारनाय आदिया बेनो आरोना हिन्जाव नांगौ होननानै नागिरनाया बेनोमोन आरोना दा आदिया सासे माने साख्रिआवलासो दे ना दा साख्रियाथ' रिटायार्ड जाबायना रिटायार्ड जायाखै ओरैनो मा साख्रियाव मावोमोन साख्रिया आङो दा इरिगेसनाव मावोमोन आगोलाव मास्टारनिफ्राय मावदों दा मास्टारनिफ्राय मावनानै खालास जादों खालासनिफ्राय दा एसे सेक्सन एसिस्टेन्ट होनो सेक्सन एसिस्टेन्ट इरिगेसन जोंना बे गसाइगावआवनो साब डिभिसन आगोल क'क्राझारमोन ओरै थांबाय सोनाबखौ दानहरजोब्बाय ओमफ्राय बेनि उनावहाय ओरैनो खोनादों माने गान खनग्राबो होननाय खोनादों मिथिं दावथिंखौ गान खनहैयो ना मायो होनदों नंगौना खनो मिथिं दावथिङाव गानखौ खनो ओमफ्राय अबिबार बिबार होननाय गानाबो आंनिनो बिसमुरि ना अबे खनदों बिथाङा अबिबार बिबारनिया मानो बारदोंनो आंनि सिगाङाव बिबार होनबा नोंसो खनदों गाना आंनि गाना नोंनि ओमफ्य खनग्राया बिसमुरिनि आर्टिस्ट सेंग्रा जेनेरेसन सानजारां खनदों गानखौ एसे दा बेजों लोगोसे बर'नि जात्रा गानबो आं गायो गुबुन गायबोबाय गोबां फारला गायबोबाय बिदिनो मोनसे फारलाखौनो जोङो 6-7 बोसोर गायबोबाय बिदि गायै गायै दा एट प्रेजेन्ट जों दाबो गायबावो खायखायासो फारला आंनि नाम्बारखौथ' मिथिखाबाय फेसबुकआव जात्रा गान नांगौ बे नाम्बाराव मोनसे बुबानो मोनगोन जात्रा गाननि नुगोन आरोना दस्राथ' गैया जात्रा गान दङ एट प्रेजेन्ट जात्रा गाननि बर' जात्रा गाननि माने नाम्बारखौ माबा आंनि नाम्बारखौ मोनगोन आरो आंनि मेनेजार दासान्दि मेनेजार बाइन्डार हारमान दामग्रा बाइन्डार आरो बेनिफ्राय मिथिं दावथिंखौ आं दामो खनो बैसागु फांसनावबो आं खनो बैसागु फांसन बेबादि अनेक गायबोबाय आरो दा मन्दिराव दामला फैदों कालसारनि बेनो आरो आं केसेटबो दिहुनदों आंनाव केसेटआवबो दिहुननाय दं केसेटआव माने केसेट माने बे माबा बे माबायाव बे रेपेन होनो रेपेन बेनियावबो आं खननाय दं ओमफ्राय बिट स्टुडिअ होनो सेबनगुरिनि बिट स्टुडिअ बेवहाय बिट स्टुडिअआवबो दिहुनो आरो बेबादिनो आङो सर्ट मुभिनिबो एक्टिं खालामो आरो दासिम नै एप्रिल मैया दाख्लैसो सर्ट मुभि जादों सर्ट मुभिबो दं जाहैदों बेवाइ लाग्रा सर्ट मुभिनि फिल्मनि नामा बेवाइ लाग्रा बेखौ नायो रायजोफोर सुबर्णनि बेवाइ लाग्रा मोजां जादों गाज्रि जायाखै मा नायदो आदैया गावनि माखासे माने मा खामानि मावबोनाय बेफोरखौ फोरमायना होबाय आरोना होमबा आदैयाथ' ओरैनो दलद थाग्रा नङा आरोखि आं ओरैनो साख्रिल' मावा साख्रिबो मावो आरो बाहेरायावबो ओंखारनानै माखासे फिसा फिसौ खामानिबो मावो बर'नि जात्रा गानबो गायो जाहैबाय होमबानाय बिसिबां मोजां खामानियाव मावनानै दं होमबा बेखौनो मानसिफ्रा जाहाथा बायदिसिना होनलाबायनानै कमेन्ट होलाबायोना आं खरस हायाखै गावसोर बिसिबां होदों माने माथो खालामबावनो जेबो नङा दा बेल' आरोना मोनसेल' दुखु दङ आरोना बे दुखुखौ माने ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायथ'ला आरोखौ ना नांथ'ला दाख्लै एसे गन्दगलबो जाबाय मोनगोन भगबान अनोबा मोनगोन दे सापर्ट खालामबानो जाबाय आदैखौ बयबो लेंहर बबेबा गान खननोबा बबेबा माने प्रग्रामफोर जायोबा लिंहरबानो जाबाय बेखिनियानो ना
मोनबो दामो आङो माथो खालामनो बर' कालसार जात्रा गाननिबो बाइन्डार सोरबाबो बर' जात्रा गान नांगौबा लांफैनो हागोन बे आंनि नाम्बारावनो शिबदा मन्दिरावबो गान खनो आङो गासिबो दंजोबो साख्रिबो दं नाथाय हिनजावल' गैया